हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर आं दा नारें खानो नागिरदों आरो सरबत बानायनानै लोंनो नागिरदों आरो बेखायनो आं नोंथांमोननो बेसे देखायलांनोसै। ओमफ्राय थान्दाखौबो बेसे लोंनो ना लोगोफोर, बे थान्दाखौथ' लोंबाय थाखानाय जायो नालाय। ओमफ्राय आङो दिनै गाज्रिखौनो सेबना लोंनोसै दिनै खानसेखौ ओरै होननानै सानबाय आरो आं। ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव एसे दिन्थिलांनो नागिरदों। नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। गरम बोथोरबो मा खालामना थानो आरो ओंखाम संनाय खावनायखौबो बेसे भिडिअ खालामनो गरम बोथोराव, ओंखायनो ओमफ्राय ओरैनो सर्ट फिसाहाय ओरैनो भिडिअ खालामनो सानबाय आरो माने। ओमफ्राय आं ओंखायनो दा नोंथांमोननो सेयार खालामलांसै। आं दा नारें खानो फैबाय दङ। नारेंआ इनै एखेजानो आं जेंगायबो लाखाबाय नारें खानो थाखाय। आं देखायनानि नारें दं ना मायो गेलेलाङो आं नै अन्थाइबारियाव।